हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि फेसबुक प्रफाइलखौ एबा रिल्स भिडिअ हगारनायाव नोंथांमोना लाइक होआबालाय मा जानो, शेयार खालामना होआबालाय मा जानो एबा कमेन्ट खालामना होआबालाय मा जानो। नाथाय आंनि सिमांसिम एबा आंनि थांखिसिम आं सहैगोन, सानसे सहैथारगोन। नोंथांमोना लाइक होआबालाय मा जानो। लोगोफोर, आंनि सिमांसिम आं अरायबो जुजिलांगोन, आगान सुरलांगोन, थांखिसिम सहैनो नाजागोन अरायबो। नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदालाय खालाम, गुबुना दंना। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, आंनि फेसबुक प्रफाइलावहाय 7.8K फलोवार्स दङ। दुखुनांथाव बाथ्राया बेसो, लाइकआनो 20-30 जननि अनगायै सायाव फैया। अब्ला दुखुनांथाव बाथ्राया बेसो। नाथाय आङो जुजिलांगोन, आवगायनो अरायबो नाजालांबाय थागोन। आंनि थांखिसिम आं सहैगोन सानसे। बेसो लोगोफोर, आंनि सिमां एबा जुजिनाय, अरायबो जुजिलांनो थाखाय आङो आवगायलांगोन लोगोफोर। नोंथांमोना लाइक हो दाले हो, कमेन्ट दा खालाम, शेयार खालाम दा खालाम। नाथाय आं आंनि सिमांसिम सानसे आं सहैनो नाजागोन अराय। मा खालामनो, नोंथांमोना जुदि अनजन बर'खौ जुदि लाइक शेयार खालामनानै जुदि गोसो गैयाब्ला उफाय गैया। बेवहाय आं मा खालामनो हानो लोगोफोर। बास, आंनि सिमांसिम थांनो थाखाय आङो अरायबो, थांखिसिम सहैनो थाखाय अरायबो आं थियारि जानानै दं। मेङाखै आं दिनैसिमबो, जिरायनानै थायाखै आं दिनैसिमबो। अरायबो आवगायलांनो थाखाय आंनि रिल्स भिडिअ माबोरैहाय कन्टेन्टस लाबोबा माबोरैहाय आवगायलांनो हागोन, अरायबो सिमां सुजुबाय दं। मेङाखै आं दिनैसिमबो लोगोफोर। मा खालामनो, नोंथांमोना जुदि लाइक कमेन्ट शेयारखौनो खालामनो जुदि गोसो गैयाब्ला, बेबायदिनो गरम बोथोर दङ, सेलथाब सुलथबनो रानथाबनानै। थेंक इउ लोगोफोर, बाय बाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोना।